जोनोम जाबाय जोंनि धेमा जादों बिनि सायाव मा दा गोदानै मा थांखि लानानै बोरै दादों जों मिथिया सिगाङाव बिथांमोनहा एफ दाबाय UBPF दाबाय बिथांमोना दानायनि गेजेरजों खोब खम सुबुंनि गेजेराव बिथांमोना दादोंमोन आरो बिथांमोनानो तारमाने दा गोदानै राजनिति दालायबाय बे एखे मानसियानो खिन्थु बेयाव जोंनि गेजेराव एसे बेले बेजे सोमजिदों आरो बेखौ लानानै दिनै एसे सरसाबो जादों दिनै बर' कछारी वेलफेयार प्रमास काउन्सिलनि गामि सोसननाया जाजोबाखै आरो बियाब दानायाबो जायाखै आखौ बिसायख'थिसिम लांनो हायाखै बे बेलायाव गासैबो समस्याफोरखौ जों माहारियारि आफाद हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादानो होन XBLT आनो होन NDP आनो होन NDP फरामानो होन जों खौसेथि बर' सुबुं आफादानो होन आइजो अनसाय आफादानो होन बेखौ दाफुंनांगौनि थाखाय जों ज'-ज'यै खामानि मावबाय थादों खिन्थु बेयाव नैबे खाबुखौ लानो थाखाय राजखान्थिनि जिथु खाबु बे काउन्सिलखौ दखल खालामनायनि सार्थआव जे गोदानै राजनिति हान्जा दानाया बे एसे साननो गोनां बाथ्रा होननानै जों बुंदों आरो बे दाथावनामोन बेखौ दाननाङामोन जिहेतु मावनाय खामानिसिम बिथांमोना नैबे काउन्सिल जौगानायनि सायाव बा काउन्सिलखौ दाफुंनायनि सायाव मा खामानि मावदों बिथांमोननि सायाव जेबो एजेन्डा गैया खिन्थु गासै पावारखौल' लानायल' गतिके जोंनि जिल्लानि सिङाव बेखौ आफादफ्रा तारमाने दाजानायखौ बादों आरो दाजानो लुबैयाखै बर' थुनलाइ आफादानो होन बर' फरायसा आफादानो होन XBLT आनो होन बा NDP आनो होन जों खौसेथि बर' सुबुं आफादानो होन जों बे दाजानायखौ माहारियारि आफादफ्रा जोंनाव बे दाजानायखौ बाजादों आरो दिनै बे स्पष्ट भाबै बेयाव थांखिबो लानाय जादों